बाक्सा जिल्ला एबसुआ बर'नि मोनसे जारिमिनारि सोमावसारनायनि फिथाइ महरै जोनोम जादोंमोन। 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्ड जानायनि उनाव फिन खेबसेबाव दिनै तामुलपुर जिल्ला बेबो मोनसे गोदान जारिमिनारि गोरोबथानि फिथाइ महरै जोङो गोदान जिल्ला मोननो हाबाय। दा मोन्नैबो जिल्लाया बाक्सा जिल्लायाबो बर'नि सोमावसारनायानो जोनोम होनाय आरो तामुलपुर जिल्लायाबो बर'नि सोमावसारनायावनो जोनोम जानाय। दा एबसुनि जारिमिनाव तामुलपुर जिल्ला हिसाबै गोदान मोनसे जिल्ला मोननो हाबाय आरो जों खोनानो मोन्दों मैयायो मोन्नैबो जिल्लाखौ बोखावनानै जुदा जुदायै जिल्ला आफाद दानाय जादों। दा मोन्नैबो जिल्लानि गोदान आफादगिरि बाक्सा हिसाबै तामुलपुरखौ लाफानानै मोनसे जिल्लामोन। दा गावबाय हिसाबै बाक्सायाबो गोदान जिल्ला जाफिनबाय। दा बे गोदान जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो गोदानथार तामुलपुर जिल्लानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरदों आरो मिजिंथिदों फैगौ बोसोरनैयाव बिथांमोना मोन्नैबो जिल्लाखौ जोबोद मोजाङै दैदेनलांनो हागोन। थांनाय समफ्राव जेरैबायदि बारग' दैदेनगिरिफ्रा मोजां आब्रुथिनि गेजेरजों मोजां मोनसे आदर्शनि गेजेरजों आरो गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों जोंनि माहारिखौ जौगाहोनो थाखाय जेरैबायदि खामानि मावबोदों, बे गोदान आफादा मोन्नैबो जिल्लानि बिथांमोना आरोबाव गोख्रोंसिनै खामानि मावनो हाथों, बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम हामलायथि बावहरनाय जाबाय। मानगोनां रायजोफोर, जों बयबो मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मोननै आफादानो बर' हारिनि जारिमिनाव भारतआ उदांस्रि जानायनि उनाव गोदान भारतआव गोदान बर' माहारिया बोरैहाय थांनानै थागोन, जोंनि जुग जुगान्थरनिफ्राय फैनाय जोंनि राव थुनलाइ हारिमु, जोंनि आखुथाइ, जोंनि नेरसोन, बे गासैखौबो लानानै बुहुमाव मोनसे एखुथा हारि गावनि सिनायथि थामोन्थाखौ लानानै बोरैहाय थांनानै थागोन, बिनि थाखाय थांनाय गोलाव सम जि हाबा मावनाय बेवहाय थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो मैखोम। बे मोननै आफादा दङखायनो बर' हारिया दिनै जोङो रैखाथि गोनां होननानै सानो आरो बे मोननै आफादजों लोगोसे साखाथि फाखाथि सेर सेर गोबां आफाद जोनोम जादों, जाय आफादफ्रानोखि हारिनि हाबा मावनो होननानै जोनोम जादों। सोरबा सोरबा आफादा गसंथानो हादों, नाथाय सोरबा सोरबा आफादा गसंथानो हायाखै। दा बेनिखायनो गुबुन गुबुन आफाद दङब्लाबो बै आफादफ्रा गुबुन गुबुन आयदा लानानै जोनोम जादोंब्लाबो गुबैयै बर' थुनलाइ आरो उन्नत थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादानो बे मैखोम हारि दानायनि बिबानखौ मानबोनांगौ जादों। दा दिनै 21 जौथायाव सुबुं माहारिया जोबोद जौगालांबाय। जोङो दिनै 5G 6G नि खोथा रायलायदों, डिजिटाइजेसननि खोथा रायलायदों, टेक्न'लजिनि खोथा रायलायदों। जोंनि जिउ संसार जानायाव आगानफ्रोमबो टेक्न'लजिया साग्लोबजोब्बाय। जोंनि गासैबो साननाय हनायफ्रा गोदान महर मोनबाय। दा बेबायदि समाव मोनसे हारिया जि मोनसे हारि फोथांनायनि दावहा बेखौ गोदान गोदान महरजों जुजिनांगौ जानानै फैदों। मोनसे समाव भारतआ उदांस्रि जानो ब्रिटिशजों जुजिदोंमोन। बिनि उनाव बर'आ उदांस्रि जानो थाखाय गावनि हादोरनि मानसिफोरजोंनो जोङो जुजिनो गोनां जादों आरो गावबा गावजोंबो गोबां दाङाबाजि जानो गोनां जादों। थांनाय 40 बोसोरनि जि मोनसे ब्लेक चेप्टार, बिदा फंबायफोरजों बुलायलायनाय, गुबुन हारिफोरजों नांलायलायनाय, सरकारजों जोङो माखासे दाङाबाजि जानाय, बे 40 बोसोरनि जोंनि जि एक्सपिरियेन्स रोंगौथि बियो जोंनि हारिखौ माबा नङा माबा फोरोंदों। दा जों मा रोंखो बेखौ जोङो दिनै जोंनि हारिनि सुबुंफ्रा जों गावबा गावनि गेजेरावनो नायनानै जोङो सोलोंनायनि एबा बुजिनायनि सम फैदों। जोंखौ दिनै समा फोरोंदों आरो जोङो समनि फोरोंनायखौ जोङो रोंनांगोन। जुदि जोङो रोङाब्ला जोङो हारिखौ मालाबाबो जौगाहोनो हानाय नङा, हारिखौ जोङो गाबथानो हानाय नङा। दिनै भारतबर्षआव माखासे मेलेमजिबिफ्रा, साननो हनो गोरों सुबुंफ्रा, जौगासार हारिफ्रा
गावबा गावनि हारिखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय राव थुनलाइनि बिथिङावनो जा धोरोमनि बिथिङावनो जा गुबुन गुबुन बिथिङाव दिनै गोख्रोङै हाबा मावनो हमदों आरो हारिखौ मालाबाबो बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसननो हानाय नङा। दा मानगोनां रायजोफोर आं नुदों जों गोबां समाव जोंनि सुथुरफोरखौ टारगेट खालामनानैनो जोङो समखौ हगारो। सुथुरफोरा नंगौ सुथुरजों जोङो सांग्रां जानांगोन साग्रिद जानांगोन आरो जुजिनांगोन नाथाय एखे समावनो जोङो हारि दानायनि खामानिखौबो दा ओंखायनो दिनै जोङो नायदों जे बिटिआर गोरोबथाया जेरैखि जाया जे दिनै मोगथाङाव महर मोननांगोन। जोंनि बिदा फंबायफोरनि केसफ्रा जोबनांगोन। क'क्राझार जिल्लानि केसा जिखिनि फैदोंमोन अलमस्ट जोब्बाय। एनडिएफबिनि गुबुन गुबुन जिल्लायाव जिखिनि फार्स्ट फेजआव फैदों बे केसफ्रा जोबनो थांगासिनो दङ। सेकेन्ड फेजआव फैनाय केसफोरखौबो जोङो दिनै गभर्नमेन्ट उकिलखौ डाइरेक्ट होनानै बे केसफोरखौ फोजोबनो थाखाय आखायाव लादों। एकर्डआव थानाय माखासे हाबाफारिफोरखौ मोनसे मोनसे मावफुंलांगासिनो दङ। बयनिख्रुइ गिदिरसिन बाथ्राया एकर्डआव थानाया सानजाथिंजाय जोङो सिमा नारनायामोन। गामि दाननाय आरो गामि सोनायखौ लानानै सिङाव जोंनि माखासे मानसिफ्रा गोबां नाटक खालामदों ड्रामा खालामदों। नाथाय जों बयबो मिथिगौ बेवहाय जोङो जुजिनानैसो मोनदों। जुजियालासिनो बिनानै सोरखौबा मालिस खालामनानै सिबिं गरसेबो मोनाखै जोंनि हारिया। दा जोङो जुजिनानैसो मोनदों। दा जुजिनानैसो मोनदोंब्ला दिनै बोरै सानखो जे जोंनि सुथुरफ्रा थैजोब्बाय होननानै। जोंनि सुथुरफ्रा दाबो गोख्रों। जों मेलेम बाहायनानै सोलो बाहायनानै जोंनि खामानिखौ मावनांगोन। ओंखायनो आंहा फोथायनाय दङ जे बै समाव संकसनिफ्राय सदियासिम बिदोंमोन बड'फानि समाव नाथाय जोङो बेखौ नारै नारै मोननै एकर्ड जाबाय। सिमाया सानजाहा बारायाखैमोन। जोंनि एकर्डनि समाव दिनै बियो गहपुरसिम सिमा खानानै दोननाय दङ। दा बे सिमा खानाया आं सान्दों खम समनि गेजेरावनो मोगथां महर मोनगोन। सनितपुराव बावैसो 1000निख्रुइ बांसिन न'खरनो हा पाट्टा होनाय जादों। आरोबाव 3-4 हाजार न'खरनि हा पाट्टा होनायनि हाबाफारि सोलिगासिनो दङ। दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ। जोंबो खामानि मावगासिनो दङ। गोबाङानो साननो हानाय सरकाराव फैनायखाय पावार मोननायखाय बिथांमोनाबो लंकायाव थाबा राबन जायो होननानै जोंबो बावलांबाय। दिनै लामा सामा दालां जाम्फैजोंनो गासैबो फिनिश जालांजोबसिगोन बिसोर होनना सोरबा जोंखौ साननो हानाय। नाथाय मानगोनां रायजोफोर 29 बोसोर जि प्रेक्टिसखौ जों खालामबोदों बेखौ जोङो साननैयावनो बावनो हानाय नङा। दा ओंखायनो दिनै सानजानि सिमा बारनाया रोखा। खोलाहा गामि दानायखौ लानानै गोबां दावराव खालामदों। नोंथांमोननि सिगाङाव आङो स्पष्ट बाथ्रा बुंनो नागिरदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जा एनडिपि बारग' एनडिपिनि दैदेनगिरि जा बा जोंफोर जा जोङो जोंनि नाङा फाङा मोनसेबो गामिखौ जोङो दानना हरनाय बेखौ कुनुदिन जों गनायनाय नङा। सोरबा बुंनाय बायदि राजखान्थि गेलेनो थाखायसो सोरबाया नाटक खालामबाय थादों। आदारवाइज बेयाव जेबो गैया। दा ओंखायनो सिमा नारनाय गामि सोनाय आरो जोंनि जि एकर्डआव थानाय क्लजफोरा जाफुंसारनाय बे गासैबो हाबाफारिखौ जों मावलांगासिनो दङ। दायो जों नुनो मोन्दों एनडिपिनि सेंग्राफोरल' नङा बै समनि बिएससिनि भलेन्टियार फर्ससिम गोबां मानसिफोर दङ जायफोर रिहेबिलिटेसन मोनाखै। थांनाय बिएससिनि समाव मोनाखै, बिटिसिनि समाव मोनाखै आरो दायो रोजा रोजा बेबायदि सुबुंफ्रा दिनै जोंनि गामि गफाफ्राव दङ जायखौ जोङो दाबो मदद खालामनो हायाखै। देग्लाय बोसोराव दाख्लै बावैसो मोनसे रैखाथि बिथांखि होननानै फोसावनानै जायफोरनि मोदोमाव गुलि दङमोन बिथांमोनखौ गुवाहाटियाव लांनानै गुलिखौ बरननायनि थाखाय दायो जोंनि समाव जों खामानि मावगासिनो दङ। बे गुलिखौ बरननायनि खामानिखौबो एसेबां गोबाव मावाखैमोन। रायजो बिनायनि मुङाव जायफोरनि मोदोमाव गुलि दङ, जायफोरा दिनै सोरहाबा बेंगुरा जानानै दङ बिथांमोनखौ दिनै साफा साफा लांनानै जोङो ट्रिटमेन्ट आरम्भ खालामदों। दा जायफोरानोखि अत्यन्त दरकार जानानै दङ। दा बेबायदिनो थांनाय समाव जोंहा जिखिनि डेमेज जाबाय बे डेमेज कन्ट्रल खालामनांगोन। फरायसालिफोरखौ लानानै गोबां आन्दलन खालामबोबाय एबसुआ बर' साहित्य सभाया। नाथाय स्कुलफोरनि अबस्थाया जोबोद गाज्रि। खुन्दुं कम्बलनि राजनिति खालामबाय थादोंमोन। दिनै खुन्दुं कम्बलनि राजनितिखौ बन्द खालामनाय लोगो लोगो देग्लाय बोसोराव 500 फरायसालिखौ जोङो रिपेरिं खालामनो हागोन। मोजां फरायसालि बानायनो हागोन। 100 फरायसालि गोदान लुनो हागोन। बिटिआर सरकारनिफ्राय जों थोंजोङै बे हाबाफारिखौ मावदों। बर'आ जारिमिन लिरनाय गैया। बे जारिमिनखौ सोरबाया लिरदों गुसुं गुसुङै। जोंनि जारिमिनखौ सोरबा सुनिति कुमार चेटार्जीआ लिरदों, सोरबा इडुआर्ड गाइडआ लिरदों, सोरबा हेम बरुवाया लिरदों। बेफोरखौ बुथुम बुथा खालामजोबनानै थांनाय 4000 बोसोर सिगांनिफ्राय जे रायजो जादोंमोन बेफोरखौ दिनै सं दानो थाखाय जों कमिटि दादों। आरो क'क्राझाराव जोङो मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट बड'लेण्ड हिस्ट्रिनि आर्काइभ बानायनो नागिरदों, जेरावनोखि मुलुगनि मानसिफ्रा
कम्पिउटाराव जोंनि गासैबो बाथ्राफोरखौ कम्पिउटाराव नायबानो नुनो मोननाय गुबुन मोनसे आर्काइभ बानायनाय गिदिर जोङो 1 करोड़ थाखा बाहायनानै जोंनि लिटारेचार एन्ड कालचारेल आर्काइभ जोंनि थुनलाइ आरो जोंनि हारिमुनि जेसेबां बिथिंफोर दङ बेखौ दोनथुमनो थाखाय मोनसे आर्काइभ जों देग्लायनिफ्राय क'क्राझाराव बानायनो नागिरदों जाहाथे डिजिटाइज बयबो नुयो गासै 22टा जोंनि आइटेम बर' हारिनि आर'नाइ दखना नाफाम बायदिसिना जानाय लोंनाय बेखौ पेटेन्ट बानायनो थाखाय 3 कौटि राङाव जोङो मोनसे एजेन्सिजों साउथ इन्डियानि रायलायनानै अलरेडि बियो मोनसे लेभेलाव दिनै फैबाय पेटेन्ट जासिगोन बियो दा बेजों लोगोसे दिनै फरायसालिफोरनि बिथिङाव जों नुदों जोबोद गाज्रि अबस्था फोरोंगिरि गैयामोन 1999 मायथाइयावनो साख्रि मोननाय बे मास्टारफोरा 17 बोसोर 18 बोसोर बारलांबाय दिनैसिम बिथांमोननि साखरिया रेगुलार जायाखैमोन 20 बोसोर बारलांबाय दा बिथांमोनखौ देग्लाय बोसोराव 1009 जनखौ रेगुलार खालामनाय जाबाय बिनिनो 84 सा थालांदों नैबे मासनि जोबथायथिंजाय जों 84 साखौबो होगोन टेट पास जानानै माखासे दङ बिथांमोननि साखरिखौ जानुवारि मासनि गेजेरावनो जिखिना टेट पास जानानै दङ बिथांमोननि साख्रिखौ जों होजोबग्रोनो नागिरबाय आरो 1200 पस्ट फैगासिनो दङ बे 1200 पस्टजों लोगोसे बिटिसि ओनसोलाव जोङो मोनसे टेट खुंनो सानथांगासिनो दङ अब्ला जों फोरोंगिरिनि जेंनाखौ गोबां फोजोबनो हागोन फरायसालिफोरखौ मोजां खालामनो होननानै 1000 फरायसालिखौ दिनै एडप्ट खालामदों जोङो बै फरायसालिफोरखौ मोजां खालामनो थाखाय गोदो गोदायनिफ्राय दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन आईएएस अफिसार नांगौ जोंनो डक्टर नांगौ इन्जिनियार नांगौ नाथाय थांनाय सरकारावबो गोबां खाबु मोनदोंमोन बेफोरखौ मावनो थाखाय दा बिथांमोना बेफोरखौ सानाखै जोङो दिनै जोंनि दिनाव 50 जन गोरिब नखरनि गथ'फोरखौ दिल्लीयाव आईएएस खालामनो थाखाय कचिं होगासिनो दङ जोबोद मोजाङै फरायगासिनो दङ बिसोरो 50 जन गथ'फोरखौ आरो बे 50 जनखौ आईआईटिआव थांनो थाखाय क'क्राझाराव कचिं होगासिनो दङ आरो नै जानुवारि मासाव 50 जनखौ मेडिकेलनि थाखाय डक्टर जानो थाखाय जोङो फ्रि कचिं होनो थाखाय एलएन होननाय मोनसे इनस्टिट्यूटजों जोङो एमओयू साइन खालामदों बेबो जानो थांगासिनो दङ स्टाफ सिलेक्शन कमिशननि थाखाय देग्लाय बोसोराव 2800 गथ'फ्रा एप्लाइ खालामबाय जों मोनफ्रोमबो कलेजाव हेल्प खालामदों जे एप्लाइ खालामनायाव हेल्प खालामनानै कलेजाव आरो बे कलेजफ्राव जोङो कचिं बानायनानै होनो नागिरदों सरकारनिफ्राय आरो बे 2800 फरायसाफ्रा जायफोर स्टाफ सिलेक्शन आनजाद होगोन आनजादखालि बिथांमोनखौ बासजों जों दैथायहरनो नागिरदों जाहाथे आनजादखौ मोजाङै होनो हायो स्टाफ सिलेक्शननि थाखाय सरकार दाजेननाय लोगो लोगोनो 28टा सेन्टाराव गुबुन गुबुन जायगायाव पुलिस मिलिटारि सीआरपीएफआव खारनो थाखाय सेन्टार बानायनानै ट्रेनिं होदोंमोन बै ट्रेनिंनिफ्रायनो 1200 जन गथ'फ्रा दिनै पुलिसाव साख्रि मोनबाय बे ट्रेनिं लानाय सेंग्राफ्रा दिनै दा लोगो लोगोनो दङ रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड बैंक पिअ बेफोरनि थाखाय मोनब्रै गभर्नमेन्ट सेन्टार बानायनो नागिरदों मोनब्रै सेन्टाराव जाहाथे एनि टाइम जोङो ट्रेनिं लानो हायो जायफोरा हायर सेकेन्डारि डिग्री पास खालामना दङ रेल साख्रि लानो नागिरदों बायदिसिना साख्रि लानो नागिरदों दा बेबायदि गोबां खामानिखौ आखायाव लानाय जादों मानगोनां रायजोफोर जौगानायनि बेलायाव गासैबो बिथिंखौ जों रिभिउ खालामदों स्किल डेभेलपमेन्टनि बेलायाव जोंनि ओनसोलाव खामानि जायाखै बावैसो जोङो गभर्नमेन्ट भारत सरकारजों रायलायनानै क'क्राझाराव मोनसे एनएसटिआई सेन्टार मोनदों नेशनेल स्किल ट्रेनिं इन्स्टिट्यूट आरो मोनसेबाव इन्टारनेशनेल स्किल माने जि सेन्टार दङ बिनि मोनसे केम्पास जों क'क्राझाराव मोननो हाबावबाय आरो बेजों लोगोसे इन्टारनेशनेल लेंगुवेज लेब मोनसे जोङो क'क्राझाराव मोननो हाबाय जेरावनोखि जोंनि गथ'फ्रा डाइरेक्ट जापानिस जार्मानिस सोलोंनानै बिथांमोना डाइरेक्ट बाहेरायाव खामानि मावहैनो हागोन जोङो तामुलपुर जिल्ला गोदान सिङावनो दारकुसियाव जोङो सिआइएलनि सेन्टार मोननो हाबाय सेन्ट्रेल इन्स्टिट्यूट अफ इन्डियान लेंगुवेजेस हा होबाय जों बेवहाय दा बेबायदि गोबां फसंथानफोरा जोंनि ओनसोलाव फैगासिनो दङ आरो बे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ बानायजोबनो हायोबा आलादा रायजो नङाब्लाबो जे आलादा रायजोनि गासैबो फसंथानफोरा जुदि जाजोबोब्ला जोङो दिनै मोनसे गुबुन रोखोमनि जोङो खामानिफोरखौ मावनो हागोन दा नंखायनो मानगोनां रायजोफोर आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै हा हुनि जेंना दङ लामा सामानि जेंना दङ गोबां लामा देग्लाय बोसोरावबो हमनाय जादों थांनाय बोसोराव बे लामाया थालांदोंमोन बेखौ जोङो देग्लाय बोसोराव हमफिनदों आरो लोगोसे जिखिनि फरेस्टनि हानि जेंना दङ बे फरेस्टनि हानि जेंनाखौ जों सार्भे खालामदों एनसि भिलेजफोरखौ जोङो इतिमধ্যे ड्रोन सार्भे खालामदों आरो फैगौ 12 तारिखनिफ्राय जायनि हाफ्रा नामजारि जायाखैमोन बिफानिफ्राय फिसानि नामाव फैयाखैमोन बायना लाना रेजिस्टार खालामनो हायाखैमोन बेफोरखौ जोङो हानि मेला खालामनानै 12 तारिखनिफ्राय 22 तारिखनि गेजेराव फोजोबनो सानदों दा बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायदों दिनैबो जौ जुवाजों जुजिनो गोनां जादों क'क्राझारनि सोरगिदिं टाउनाव जुवा होनो नागिरो
मोना मोनानो लोङो मानसिफ्रा दाबो दाख्लै मोनसेखौ बोखांबाय आरो मैया जुवा आरो सानफ्रोमबो जुवा होनो नागिरो नाथाय दिनै जों स्पष्ट खालामो बियो एबसु बर' थुनलाइ आफाद कुनु बर' जातीय संगठना लुबैया आरो जों सरकार हिसाबैबो जों लुबैया नंखायनो रावबो जाहाथे जुवा होनो साहस खालामा आं बेखौ बयखौबो साबधान खालामनानै होदों मानो जुवा होनांगौ मेला खुंनायनि नामाव फुजा खुंनायनि नामाव जुवा होयो बेथ' जोबोद गाज्रि बाथ्रा दा बे जुवा थुवाफोरखौ जोङो एलाव खालामनांगौ जोंनि गथ'फोरखौ लेखा फरायहोनांगौ स्किल ट्रेनिं होनांगौ जेसेबां ITI दङ जों खुलिजोबनो सानबाय गंब्रै गोदान ITI खुलिबावसिगोन बेवहाय सानावबो क्लास जागोन मोनायावबो क्लास जागोन 11 खन हायर सेकेन्डारि स्कुलाव सानावबो क्लास जागोन मोनायावबो क्लास जागोन सानाव फरायसाफ्रा फरायगोन मोना मोना हौवाफोर आइजोफोर जायफोरनिखि ओरैनो थानाय बिसोरखौ स्किल ट्रेनिं होनाय जागोन जाहाथे खामानि मावनो हायो दा नंखायनो रायजोफोर दिनै मोनसे मोजां सम फैदों बेवहाय बयबो गोख्रों जानानै हारि दानायनि हाबाफारियाव दावगानांगोन हारि दानाय होनना बुङोब्ला दिनै फरायसा आफाद एबा थुनलाइ आफाद बायदि आफादफ्रा जि मावदों बेवहाय जों बाहागो लाफानांगोन आरो लोगोसे सासे गावनि हारिनि बर' सुबुं हिसाबै गावनि जि दायित्व आं मोजां जाब्लासो हारिया मोजां जागोन बे बिबानखौ जों लानांगोन आं बेखौनो खावलायबाय आरो गोलाव बाथ्रा बुंला सोरबा सोरबा गोदान गोदान सिलाय लानानै हाग्रायाव थांनो नागिरबाय थायो दाबो सिगांनि खिनिखौथ' जों न'आव लाबोनो हाबाय माखासेया जेलाव दङ बिथांमोनखौबो जों बर'नो नाजागासिनो दङ नाथाय आरोबाव सोरबा साफा सानै हाग्रायाव थांनि होनबाय थायो नाथाय दिनैनि समाव नोंथांमोना मिथिगौ 30-40 जन 50 जन हाग्रायाव थांनानै भारत बायदि देशखौ आसाम बायदि रायजोखौ सिगिनो हाया आलफाफोरनि अबस्थाया मा जाखो दिनै थल्ल' थिग्रम जाजोब्बाय एशियानफोरनि अबस्थाया मा जाखो दा दिनै नैबे समाव ओंखायनो आं खावलायदों रावखौबो जाहाथे गोदानै सिलाय लानो हगार हरा स्किल ट्रेनिं लानो हो आबाद मावनो हो खामानि मावनो हो गावनि जिउखौ दानो हो आं बेखौसो खावलायो बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिउ लावथों आरोबाव गोख्रोङै दिनै आफादगिरि दिपेन बर' बिथांनि नाजानायाव खनिन बसुमतारीनि नाजानायाव मिरु एबसुआ गभर्नमेन्टजों माखासे भारत सरकार आसाम सरकारजों डिप्लोमेटिक रिलेशनजों लोगोसे जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनायाव थुनलाइ आफादजों लोगोसे जयै गोबां खामानि मावनायाव साक्सेस जादों आरो इयुनावबो साक्सेस जाबाय थाथों आं बेखौनो इसोरनि खाथियाव बोर बिनानै बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों आरो मेलखौ बेखेवबाय होननानै फोसावनाय जाबाय।